गोदान भिडिअ लानानै फैदों दिनै जों ओरैबायदि फुरा नायजोबलां लोगोफोर अननानै प्लिज लोगोफोर बयखौबो आंनि चेनेल इउटुबाव बरायबाय नङा बेफोरबायदि नङा लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर बेफोरबायदि गोदान लाबोबाय थागोन आं रमान्टिक भिडिअ लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद फानि जानो हागौ लोगोफोर इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर दे जोबनायाव मोनसे एन्ट्र मारना लाग्रोसै ना मानो लोगोफोर लेट्स गो फैदो लोगोफोर बिसोरनि भिडिअखौ नायलांसै दे बोरमा फान्थानि गाबगोन एबारना बोरमा फान्थानि लोगोफोर बोरैबा आंनि चेनेलाव हाबसनफोर रोंग्रा लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर दाना सैमानि आरो खेबसेबाव सैमानिखौनो एबाराव मानसि गोरलैनि गाबदो खेबसेबाव लोगोफोर बिथाङा जोबोद बोरमा आरो मानसि गथ' फिसानि आरो सैमानि गाबनो रोंगौ बिथाङा जोबोद बरिया कन्टेन्ट हरावनो हर शेयार खालामनानै लोगोफोर भाइराल खालामना जोबना हो लोगोफोर अल दा बेस्ट लोगोफोर बेफोरबायदिनो मोजां कन्टेन्ट लाबोबाय थागोन लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेफोरबायदिनो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनालासो होमबासो आंनि गोदान भिडिअ आपल'ड सोबा नोंसोरनिसिम मोनहैगोन लोगोफोर बेफोरबायदिनो मोजां कन्टेन्ट खालामगोन आरो लाइक कमेन्ट शेयार खालामबासो बानायनो गोसो जायो लोगोफोर जाबाय बिथांनि नामा दिपज्योति टाइटेला मा नार्जारी बिथांनि गामिनि नामा बाथिपारा क'क्राझार बिथाङा खोब मोजाङै गाबनो रोंगौ बेनोसै सना नोंखौ आं जोबोद मोजां मोनो सना बे फाग्ला बिदिजों जायो लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर शेयार अननानै नोंनि गन्थंआलाय मा एसे गोलाव सना सना नोङो गाइखेर जानो होगोन ना सना आंनो एसे अबे साले कभी मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जा एसे होबाय थादो सना मालाबो नोङो सना मार साले का खोपड़ी तोड़ साले का होबाय थादो सना बालनि गावहा खालि गाइखेर जानो बिबाय थायो एसे गिदिर हमारी माँ का भोसड़ा तुम्हारा खाने के वांदे तुम लोग के मा बालनि हौवा है नोंलाय इसिबां दुदु जाबाय थायो दुरा दु बोराय मांग्रांग्रांनो साला आं बायोहाय बालनि बेफोरबायदिबाथाय